তিনি বেলাইনো ওয়ানাमा सिंचा एबा दखुनि कक सानानि थांके कायसादिगि वानसुका हनके वानामा सिंचा न क्लाइ तंगो ते कायसादिगि वानसुंना थांगा हनके बेलाइनो दखुनांजाकनाय कक वाइसाफानो अमहाय हंया तिनि अमहाय रकनो नुगनानि नांखा करबुक पानजिहाम रोंनकनि रोंसोरंगै तंनाय र करबुक पानजिहामनि बयस हस्टेल बिसिंगो ततरावो दखै रुवै हस्टेल बिसिंगो खाचिजाक खलायै मानमानि मामप्रि र पातिमुं उंखा करबुक बखास्तेनि करबुक पानजाहाम रोंनकनि बयस हस्टेल बिसिंगो दिबरनि दामचिनै एबा दामसा तामाने हाय जरा रगो केबो गरै हस्टेलनि स्कुलाव थांबायजाक एबा रोंनगो थांबायजाक जत बायादल बाक्सारकनो आ जरावो ततरा दखै रुवै सागनि लांमानो सागनो सासुलांमानि केबो गरै केबो सावै मान्यासिनि सिकां गरै नुखुंनि चराय माफाचुग्या बुफाबो मकल नुग्या तै सालचा माचाया खलायै अबस्लानो क्लास 10 जरा रोंफोरोंगै तुबुमानि बुमा बुफानि नाहारमुं अमनो निजेनि बोसाबुतैनो बयबाय बाक्सा कल कतर खलायै तलांना मुचुंमानि फियाबा अशोक जरावनो बुमा बुफानि मकल मुक्तै बखायक जा खलायै गलांगै सागनि लांमानो सागनो सासुलांमानि अ पाति मुंनो रुगै बाया दल बाक्सारकबो मुंसा सावै मान्या तै हस्टेलनो नायकलै तंनायबो हायनो मुंसा सावै मान्या ताबुकसुक जरा नायमुथांरकबो हायनो मुंसा मानि मान्याखौ तत्रा दखै रुवै खाचिजाक सिमिनो नुकमानि फियाबा ककमा थुमनाय रक माफानो थाङै सोङै मानि माफाबो हायनो स्रायनो साका नक नुखुंगबो मुंसा कक बांलायमुं गरै तामनि बागै बिनि लांमानो सागनो साचुनानि नांखा अककनो सावो माफा हस्टेलनि नायकलनाय वार्डेनो थाङै सोङै मानि ब अककनो साका चराय बेलायनो काहाम क्लास 6 नि सिमि आं तै दुलुय तुबुमानि ताबुक जराबो बाया दल बाक्सारक बाय वालायमानि बुलायमानि आबहायरक नुग्याखौ अककबो साका फियाबा जों ककमा थुमनाय रक अमनो कायसा मानखा बिनि हामजाकमा बरकनो ककतुन सैक्लांमानि दिबरनि 12 PM एबा दामचिनै तामानि जरा रुवै तिनिनि सालनि डेट रुवै कलांजाक बिनि हामजाकमा बरकनो अमहाय खलायै ककतुन सैक्लांजाक ओइ कबर नों तामो खलायै तं माइरक दा चाखा आं तिनि आनि लांमानो सासुनायखा नों काहामके तंदि आनि बागै नोंनि लांमारकनो ता सासुदि नों काहाम करंखे तंगै थानि हनै ककतुन सैक्लांमानिबो जों मानखा आबनो तैनो ताबुक वाना लायजा केबो सावै मानलाया तामनि बागै बिनि लांमानो सागनोबो साजुनानि नांखा केबो सावै मानलाया कायसादिगि वानसुंना थांके बिनि हामजाकमा बरक बाय मुंसासक इंगैदा सागनो लांमा साजुमानि गलायखेना आबोनि बागै दा बिनि खानि हामजाकमानि बरकनो महाय खलायै ककतुनरक सैक्लांमानि कक तमुंनो अमहाय खलायै बिनि लांमानो सासुय तंखा हनके मुकमु टिभि अ ककनो ककचारु खाबांनि ताखुतै बुकुकसं हामजाकमा बरकनि बागै लांमाता सासुदि हामजाकमा बरक बखरक चाया गोबां मानो तंगो महाय खलायै नि लांमानो नों सागनो सासुय थांका हनके ननो चराय फांसिनि सिमि पसिवै तुबुनाय माफानि मकलो एबा माफानि बोखावो तामो अंनाय वानसुंनानि नांगौ खाबांनि ताखुतै बुकुकसं तमुंनो हामजाकमाओ गलगै सागनि लांमानो सासुके प्लिज मुकमु टिभि अककनो तैवैसे सापिरो आबहाय इंयातै खलायै सागनि लांमानो सागनो कुसुको तलांनानि सिरंदि आबहाय खलायनो अ लांमा चनायनि करबुक पातिसरी जादब कामिनी बिनि मुं उंखा द्रबित त्रिपुरा बुफानि मुं उंखा मनोरंजन त्रिपुरा ब परिबैतंगो क्लास 10 करबुक पानजाहाम रोंनगो खाबांनि ताखुतै बुकुकसं माफानि खुक्तै तै हस्टेलनि नायकलनायनि खुक्तै तामसाका खनावै नायदि ओंखाय आं तेबनो आं साराबो आसो बुनिखाय आंबो सियाबो बायखे थै हा बोनो आं मकलबो नुया आं बोनो सिया ओंखायबा बुकुनो मुसासर टेनसन दे नांथैका ना बैबायदि कायसो थाजाका आंबो सिया आमखौनो या सामाया काकानि नि चिरायले नब्रगो थांपुरो कुनो मुसासो कक बांनाय मुरक
ke no ko bangi phaimani rok dong abo to mung sa kore abo to ei matra waisa o mobile no kanadi subaten bai no mobile lakla aur khajana se ngi matra saka asu si matra ngi banung para thong khustale tungdi ngi ang se sa ara musa saya kakak ni cerai to sung chawi mankha eba ebo ni bo thangka hostel bisingono monthly bini mangno sung klaijak khe mankha nge phiaba kuno mungsasuk agini simi bo wala jak rok abhai rok ning khanamani eba sawi rok doma bonlai ang sia thia orang am mukul bunu ya balai tung sulai tung na kusu bulai tung bang bunu sia bunu sab ang muko sunya ke bang pai sama nai kakak ni carani bomo Dravid Tripura ni mong মনোরঞ্জন জানি mo bo hai rok yang mani ambo to ambo asu saime ya tobe ang jehetu প্রত্যেক দিন নম্বরনো কাম কেন চেক বুখায়ু ফং বুখায়ু সারে বুনায়ু মোটামুটি বুবু বুজায়ু কাহাম পতনো ন কাংকে খাইদে হামিয়া তাথানি না সব সময় বুবু বুজায়ু ओंखाय दिनै ओंखांखो आं तो 10टा बाजेखा हस्टेलाव दं 10टा बाजेखा आं स्कुल थांबायखा ओंखाय बर'नो बसायखलांदा जत स्कुलाव फायसादि दो आं माथां सनाय जेहेतु दिनै लांसे 400 मा दङ बांनै साइ थांगोता ओंखाय तारपरे ओंखाय आं तो स्कुलाव तो बिजिं थांखा सामु थांखा दंखा ओंखाय ताबो आबो थैमतो आंबो सायमेया कारण ও চরাইমাং নই ফাই বড় সাফাইও সারিও ওখাই সারাই বলতে দুইটা তিনটা পিরিয়ড দং না সম্ভাবনা আনো পারমিশন সাইও বড়কে স্যার जों आदार आपडेट खायनानै किसा अम एसडीएम मदे मा थांनो संफायो ओंखाय ओंखा आच्छा नाने खायनाय ओंखाय थांलायदि ओंखाय बर' ड्रेस चेन्ज खायनानै नै हस्टेलाव फायखा खाय हस्टेलाव फाय बर' नखा अब आसु तारपरे खानो र रिपोर्ट सखा ओंखाय अफिसाव सामुथां दङ बर' साय खांखा आंबो फायखा तारपरे खाबो हायखेन फायखा आसार निनि बखाक्तै bo sajung da bini langmana sasomani klai khana eba agi hostel bising roko baya dol baksorok bai walai mung choglai morok da tong eba sanani thangke boroini jingja logo klaijak rok tong tamo banchuk आं जे सिमनि मते बनो 6 नि सिमि मा मानेना किन्तु शान्त जराय ओंखाय बय बाय हस्टेल आसु तंखा बुलाय मनि बो खनाया वालाय मनि बासु खनाया बनो ओंखाय अब बनि इन्टारनाल मेटानो तां साइपैमैया ओंखाय आं जेनाय मान मतेले बो गाहाम न ओंखाय अब बनि मानसिक तामं तंखाबो त आं पुराले साइमैया जदि सिखां खां काउन्सिलिं खाय खामो बनो कारण काउन्सिलिं तो प्रत्येक दिन न काहाम दिगिले काउन्सिलिं खाय दङ हाय बनो बिनि इन्टारनाल तेइसा मते हाय प्रब्लेम न सिखां खाय तेइसा रिङै बनो पार्सोनेल फन खाय खामो आसार निनि सिनिमु आइनिखा रबि रायरिया हस्टेल सुपारिन्टेन्डेन्ट हामबायसै